27 सेप्टेम्बर सालमारि फासालाव काटालुटमा एस बिरुंनो खलावो एन्टी ड्राग्स एवारनेस नि बिसिंतै नकआउट फुटबल टुर्नामेन्ट मुथुंजाका पुइला बेरामो कप्लाय इंनायनो 15,000 रां माननाय तै उननै बेरामो कप्लाय इंनाय हिंकी 10,000 रां माननाय आरो थाङै मानजाका भिडिअ तै टिप्रा मथानि भाइस प्रेसिडेन्ट बरमगोनां सन्जु देबरमा तै राधाचरण देबरमा तै नांनाय सुंनाय आदंसं जों दिनै 27 सेप्टेम्बर 2024 काटालुटमा बिसिङाव कायसा फुटबल टुर्नामेन्ट ड्राग्स एन्टी फुटबल टुर्नामेन्ट चलिगासिनो पहिलानो हामबाय मारियो जोंनि काटालुटमा बिसिनि ताकुसनो कमिटि दङ पारानिजा पकरा साकराना सफरन बागै जों तिनरो जोंनि एन्टी ड्राग्स फुटबल टुर्नामेन्ट न ड्राग्स न तयागै जाते जोंनि पारानि सिक्लार जाते ताकबुलथुं काहाम लामा थांथों हनै जों तिनि अब टुर्नामेन्ट खालामनि माइक्लाइन जे प्रोटेक्टेड टुर्नामेन्ट जों सीजन बिदि टुर्नामेन्ट खायो जे जाते ड्राग्स बाय जाते चीनी सिक्लार जाते कबुल जांगा बागै अबन चीनी जाते चीनी नासिमु अबन जे एन्टी ड्राग्स प्रोग्राम अपॉर्चुनिटी प्रसारकनि बागै चीनी बुकुं बारारकनि बागै बुसुं जरातै इम्पोर्टेन्ट बुसुं जरातै इम्पोर्टेन्ट कथा जों नुगो जे ताबुतो स्मार्टफोननि थ्रते जों फेसबुक बा यूट्यूब नि मादे जों नुगै दङ जागा जागा ना साराथिफोराव अन नुगै दङ सिनि बिशेष खालाय सिनि बरर सिगला बसार नुगै दङ बासा डाक्टर लाइन पयनार सि इन्जिनियार पयनार सि ड्राग्स र नाजाकते गै बनि भबिष्यत नसं थां दङ माहायक्लाय न पारानि बसार सिनि सिगलार माहायक्लाय ना नाया कय बेलाय न सिनि तिब्रा सर नसं तमखा नुखुंबो सेसं लेखा जेमन कय ड्राग्स नाथिनि जानजानि गार्डेन रनि रां पैसा आंथों বিভিন্ন ধরনের জিনিসপত্র ভালো একই বিভিন্ন ধরনের এখন নেশা খেলা একই শুন তো নবই তো ফেসবুক ইউটিউব মাধ্যমে একদম ডাক্স না একই ক্যারাম থিথাবাই গেছে থিথাবাই মাহাই দंखा যাতে মাহাই ইয়াं নবাগৈ जों जे माहाय टुर्नामेन्ट दं फुटबल टुर्नामेन्ट क्रिकेट टुर्नामेन्ट माहाय रखलाय जों खाय दंता नंखरकजा सोशल वर्कार गय जे ताबुक टिटि एडिसिओ दंगो तिप्रा मथा पार्टी स्टेट तो दंगो बीजेपी पार्टी ट्रिपल इंजिन सरकार जे ओ ड्राग्स नो हो स्टेप नाखा के मुठागय माना नं ताम वानसु अब तो कुसुग लेभेल नि कप बेलाय न ताबु तो जों बबागारानि साइड बाय जों सेन्ट्रल ताइ स्टेट बीजेपी सरकार भारतीय जनता पार्टी जों एलायन्स जोंबो चिन्तिब्र मथा हयते जों टिडिएस जों बेबां नाय दङ जे चिनि सिक्लार जाते एन्टी ड्राग्स जाते ताकबुलथुं नेसा ताकबुलथुं जों যথেষ্ট চিনি कुसुग लेभेलनि बेरामनि बररगबो चिनि मथानि बररगबो नाय दङ अब जाते दमन उथुं जाते चिनि तिब्रा सर खलि अब जेतिनि आरो प्रोग्राम माने आरो तो फुटबल बो मुथुं जाबाय दङ अब बुसुं जरातै पजिटिभ उनो अब चिनि म काटालटन बिसिओ आबादो दाबो चौदहटा टीम फाइजा तेबो फाइट दंगो अब 14टा टीम माने प्रत्येकटा একটা बिसिनि फाइट दङ माने अ बिसिओ प्रचार उनखाजे जाते एन्टी ड्राग्स तानादि फुटबल थोगैसिनि सारदिक ब काहामना जात जाते ड्राग्स कबुल यांना जात अबनो सिनि मेसेज अबनि फुटबल टिम थमनि अबनो मेसेज थिनि अब साल बुसुक दंनाय ओ अब नक आउट अब साल बुसुक दंनाय जत टीम बाङो ततन कोबां नाय दिनो 4टा टीम खै मुथुं जानाय माइकल मुथुं जानाय सिनि टीम प्रग्राम गेजे ड्राग्स बे कुरुंगै दंनाय नं बरना ताम कक्का जाना आं ड्राग्स बाय कबुल तनाय अ ताकु सनो अ रांसाक ताकु सनो साना जों मुसुंगो जे जों मोटाम जे जारा तंनाय सोशल वर्कार तंनाय तुं जारा गार्डियन तंनाय बिसेसकै गार्डियन कइनाय जान जेरै न किसा सिगलां थमन करे नायकलथुं जाते ड्राग्स जाते ताकबुलथुं अ आं ताकु सनो सानाय नर जतन नाय तंखांकाय नर आसा हामना चेष्टा खायदि अबखा बेलाय न हामिया लामा हामिया अब थि लामासि जाते अ थि लामा थायाङै सिनि भबिष्यत जों जाते काहामख्लाय थाना बागै आं कइनाय बरन ओ जे तिनि फुटबल टुर्नामेन्ट मुथुंमा जागाव जे विनार नाय फार्स्ट प्राइज बुसुरक याफारदों अ फार्स्ट प्राइज इंकाय जों 15000 फार्स्ट प्राइज याफानाय सेकेन्ड नंकाय जों 10000 याफाजानाय इंका अपन लगे कोन सोनाली ट्रॉफी रक याफारदों सोनाली ट्रॉफी दङ फार्स्ट प्राइज माबे दङ सेकेन्ड प्राइज माबे सोनाली ट्रॉफी दङ निन सिनि मुंगाय आं सिनिमुं आं 46 सुरमानि तिब्रा मथानि भाइस प्रेसिडेन्ट ताइ दलाइनि आईआरएसि नि कायसा मेम्बार